लोगोफोर बेयाव मोनसे भिडिअ लाबोदों जाय अनलाइन क्लास जागोन आरो बियो क्लास 7 नि ससियेल साइन्सनि सायाव जागोन जेरै चेप्टार बाहाय दङ 24 एबा फरा 24 सुबुंखान्थि आरो फोसाव बिजों दा बिनि सायाव क्लास लानो नागिरदों ओंखायनो जायफोरा फरायसा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा फरायसा नङा नोंथांमोनहा शेयार खालामनानै हो जाहाथे बैफोर फरायसाफोरा मोनहैयो जायफोरहा फोरोंथाइनि खाबुखौ मोनालासे जानानै दङ बिथांमोननिसिम नोंथांमोना हरबानो जाबाय बे जाहाथे बयबो दा नैबे लकडाउननि सिटुएसनाव बयबो माबा नङा माबा मोनसे फोरोंथाइ मोननो हानाय जायो दा बाहाय समाज बिगियान स्निथि थाखोनि थाखाय बेखौ नोंथांमोना नुबाय बेनिफ्राय दङ चेप्टार 24 सुबुंखान्थि आरो फोसाव बिजों दा बेखौ लालांनो नागिरदों आरो बेयाव मोनसे खोथाखौ खोनासंनांगोन नोंथांमोना बाहाय नट्सबो मोनगोन जायखौ PDF फाइल डाउनलड खालामनानै मोनगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय जिहेतु नैबाव दङ आरो नट्सखौबो नोंथांमोननो बाहाय बुजायनानै होनाय जागोन जाहाथे साफ्रोमबो फरायसाफ्रा मोनफ्रोमबो एन्सारखौनो क्लियार जानानै थाखायो आरो बेजों लोगोसे मोनसे सारप्राइजआ जाहैबाय बाव एडिशनेल कुइसननि नट्सबो मोननाय जागोन दाजाबदेर कुइसन जेरै एक्सारसाइसआव गैयैखौबो नोंथांमोननो बाहाय चेप्टारनि सिङाव थानाय माखासे गोनांखौ होनाय जागोन दा फैदो बाहाय क्लास लानायखौ जागायदिनि दाना बाहाय सिगाङावनो बुंग्रोनांगोन बाहाय एसेग्राब गोरा गैया मोननैसोल' गोनां दङ माखासेया सल'बादि सल'बाथाजोंसो खोन्थालांनाय दङ नाथाय बेखौ थोंजोङै फोरमायोबा बेयो जोबोद सुंथाबावनो जागोन दा बेखायनो नोंथांमोनखौ नायलांनो थाखाय खावलायनाय जादों बेयाव दङ फार्स्टआव सुबुंखान्थि आरो फोसाव बिजों होनदों सुबुंखान्थिखौ जोङो सिगांनि फरायाव मोनबोखांबाय दा फोसाव बिजोंखौ मिथिनायनि उनावहायसो सुबुंखान्थिखौ जों लागोन दा फोसाव बिजोङा माखौ होनदों नोंथांमोननो बाहाय सावगारि माखासे दिन्थिनानै होदों आरो बे सावगारियाव नायनानै नोंथांमोना बुजिनो हागोन माखासे मानि आरो बे माखासे मानिनि जारिमिन हिसाबै माब्रै दिनैसिम फोसाव बिजोङा सफैखो बेखौ जों उनाव मोनगोन दा बाहाय नोंसोरो नुदों फारौ बिरनाय गराय दाब्रायनाय दल दामनाय इन्टारनेटनि आरो लेपटप बेनिफ्राय साफायग्रा दाजेम एबा फ्रिज रेडिअ ओमफ्राय सेलफन टेलिफन आरो टिभि एबा कम्पिउटार बेफोर बायदिसिनाखौ नुदों दा बेफोर मोनफा मोनफा फोसाव बिजों गोजा दा फोसाव बिजोङा माखौ बुङो होनदों जाय राहानि गेजेरजों जायखिजाया माबा मोनसे खौराङा सासे मानसिनिफ्राय गुबुन सासे मानसिनिसिम एबा मोनसे समाजनिफ्राय गुबुन मोनसे समाजसिम सौहैनो हायोब्ला बेखौनो फोसाव बिजों होननानै बुंनाय जायो होनदों जेरै बिनि बिदिन्थिखौ नोंथांमोननो आं बाहाय होगासिनो दङ आं न'आव थानानै नैबे अनलाइन क्लासखौ लागासिनो दङ आरो बे अनलाइन क्लास लानाय जिहेतु बे भिडिअआ नोंसोरनि आखायाव सौहैबाय आरो बे सौहैहोनायनि राहायानो जादों होनदों मोनसे बे जाहैबाय फोसाव बिजों अब्ला दा लानाय थानाया जाहैबाय माबि इन्टारनेटनि गेजेरजों नोंथांमोननि आखायाव सौहैदों आरो बेवहाय मबाइल फननि खायफाया सेल फन खायफाया लेपटप बायदिसिना कम्पिउटार बाहायनायनि गेजेरजों नायगोन दा बेफोरनो मोनफा मोनफा फोसाव बिजोंनि राहा दानि दिनाव जोबोद गोरलै जाबाय नाथाय गोदो बेनि अनगायैबो गोबां राहाफोर दंमोन जेरै नोंसोरो पेपार फरायनो मोन्दों बेबो मोनसे फोसाव बिजों सेबखांनायनि गेजेरजों आरो माखासे जों नुनो मोननाय जादों नोंसोरो जाय बिजाबफोरखौ फरायगासिनो दङ बेफोर मोनफा मोनफा फोसाव बिजों सासे मानसिया लिरनानै एबा सोरबा माखासे जथुमा लिरनायनि गेजेरजों जायफोर बाथ्राफोरखौ फोसावबाय बे फोसावजानाय बाथ्राफोरा नोंसोरनि एबा जोंनि गेजेराव बिजाब महरै सफैबाय जों फरायनानै मिथिबाय बे खौराङानो जोंनाव सफैबाय बै लिरगिरिनिफ्राय दा बेनो मोनसे फोसाव बिजों आरो रायजोआव जोंनाव गामियाव गोबां सोलिखायो बेयो जाहैबाय नोंथांमोना नुगोन जे रायजोआव मेल मिटिं जायोब्ला न' खोन्थाग्रा सोर बे हालमाजि गामियाव जोंनाव बर'फोरनियाव हालमाजि जायखौ होनो बिथाङा खिन्थागोन बे खिन्थानाय लोगो लोगो मिथिगोन दा बिथाङानो मोनसे फोसाव बिजों बे गोजाम खान्थिनि आरो जों नुनो मोननाय जागोन जेरै जोङो गोबां सिनेमाफोर नायो बाहुबलि नायो माबा माबि नोंसोरो जिहेतु इन्टारटेनमेन्ट नायो बेखायनो एग्जाम्पल होदों दा बेयाव जोङो जेरै दाउथुआ बा फारौआ माखासे लाइजाम लानानै आथिङाव खानानै हरनाय फैनाय बेबायदि गोबां जोगोन जेनेबा नोंसोरनो सावगारियाव होदों आरो बिनि अनगायैबो जोङो जेसेबांनाखि दा इन्टारनेटआथ' दानि जुगाव गोरलैथार सेबखांनाय राहा दहाय होनखादों पेपार बिजाब बेफोरनिफ्राय लानानै आरो बिनि अनगायैबो गोदो गोबांथार राहाफोर दङमोन होनदों जायफोरनि गेजेरजों फोसाव बिजों हिसाबै गोदोनि समाव सुबुंफोरा बाहायबोदोंमोन दा बिनिनो मोनफा मोनफा बाहाय गोबां बिदिन्थिफोर दङ दा बेयाव गोबां बिदिन्थिफोरखौ नैबे सावगारिनि गेजेरजोंनो माखासेखौ खिन्थाग्रोनि गोजाम खान्थिनिखौ गोदाननिखौथ' जों दा उनाव मोनगोन फार्स्टआव दङ फारौनि आथिङाव एबा दाउथु बा फारौनि आथिङाव खानानै हरनाय मोनसे लाइजाम बेखौ नोंसोरो बुजिखाबाय दा नैबे नैथियाव नुनाय सावगारिया जाहैबाय गराइया जाहैबाय मा होनदों गोदो राजा महाराजानि समाव मोनसे हादोरनिफ्राय गुबुन मोनसे हादोरखौ सिमा बारलांनांगौआ जोबोद गोब्राबमोन
आथिखालावबो जेरै गोब्राब एरदबानि दा बै समावहाय नाथाय थांलाय फैलायनि राहाया खममोन सासे मानसिया गुबुन मोनसे रायजोआव थांनानै राजानि सिगाङाव बायदिसिना बाथ्रा बुंहैनो साहस गैयामोन दावहा जानो थाखाय फोसावनाय लोगो जानो थाखाय राजाजों राजा बायदिसिना खोथा फोसावनाय बा माबा मोनसे सावरायलायनो राजाजों राजा फोसावनाय दा बेबायदि फोसावनायाव गोदो मा खालामोमोन दा गरायनि बिखुङाव लिरनानै गरायनि एबा माबा मोनसे आइजेङाव लिरनानै बेखौ गरायनो बिखुङाव खाथाबनानै हरोमोन आरो गरायखौ जाय हादरनि मानसिफ्रा बै गुबुन मोनसे हादराव हरगोन बै मोनसे हादरसिम गरायखौ होहरनाय जायोमोन आरो बै हादरनि मानसिफ्रा गरायखौ मोननानै राजानिसिम लांगोन आरो राजाया बे गासै बाथ्राफोरखौ गरायनि बिखुङाव लिरनाय एबा गरायनि बिखुङाव लिरनानै खाना हरनाय बै लाइजामनिफ्राय मिथिनो मोनगोन जे मा बै गुबुन मोनसे हादरनि राजाया गावनिसिम मा लिरहरदों दा बेबादि राहायै गोदो गरायखौ बाहायनाय जायोमोन आरो बिनि अनगायैबो बाहाय नोंसोर फरायाव सिङाव फरायबा नुनो मोननाय जागोन गोदो राजाजों राजा मा होनो बाथ्रा रायलायनांगौ जायोब्ला स्रोद स्रोद दरसे हादोरनि राजाया रायजोफ्रा एबा सान्थ्रिफ्रा थांखोमानानै गुबुन मोनसे रायजोनि हाग्राबारिनि बबेबा मोनसे गेदेर बिफां बाहाय बायदिसिना खोथा दाननानै गारबोयो एबा बबेबा मोनसे गेदेर अन्थाइ बेयाव बायदिसिना लिरनानै गारबोयो दा ओमफ्राय गुबुन मोनसे बै रायजोनि मानसिफ्रा नुनानै बेखौ राजानो खोन्थायो आरो बेवहाय मा लिरनाय दङ मा सन्देश दङ एबा मा मेसेज दङ बेखौ नायो आरो दा गोदो बेबादि मोनसे राहा दङमोन अब्ला बै समाव गोदो बे अन्थाइयानो बे बिफाङानो बे गराय बिखुङानो मोनसे फोसाव बिजोंमोन बेनिफ्राय नैबेयाव दङ दल दामनानै फोसावनाय गोदो गामि गामि दल दामनानै जायखिजाया सोरबा गावबुरानि खोथा सोरनिबा राजानि खोथा बेफोरखौ दल दामै दामै फोसावोमोननो आथिखालाव नाथाय बिनि अनगायै बे एखे प्रसेसानो नाथाय दल दामालासे जोंनो मानि गेजेरजों खोन्थायो माइकनि गेजेरजों जोंनाव दा खोन्थायो माइकनि गेजेरजों एबा अडिअ'नि गेजेरजों जोंनो खोन्थायो गामि गामि मालाबा बबेबा मेल मिटिं जायोबा नोंसोरनि गामि गामि गारियाव माइक खानानै बाथ्रा बुंहैनायखौ नोंसोरो नुदों उमुगाव मिटिं जागोन बायदिसिना दा बेफोर मोनफा मोनफा फोसाव बिजों नैबे जाहैबाय प्रेसआ जाहैबाय माबे प्रेस होनो बेखौ साफायग्रा दाजेम बेनि बागै उनाव मोनगोन बे साफायग्रा दाजेम आरो बेनिफ्राय रेडिअ'खौ गोदोनि सिगाङाव दंमोन दा खमसै फ्रायानो बाहायला बेखौ जायो माने बाथ्रा बुंनायाल' फैयो सावगारि नुनो मोननाय जाया नाथाय टिभि एबा टेलिभिजनाव जोङो मा नुगोन बाथ्रा बुंनायजों लोगोसे सावगारिबो नुगोन आरो दा गासैखौबो बाथ्राखौ जोङो मबाइल एबा दानि इन्टारनेट जुगाव जों मोनजोबसै गासैखौबो आरो खम समनि गेजेरावनो लोगो लोगोनो जोङो दा मोननो हासै आं दा बुंबाय थादोंबा नोंथांमोननि आखायाव दानो सौहैगोन दा बेबादि दानि जुगाव गोबां माने जौगाबोबाय फोसाव बिजोंफोरा दानिया फैदो फारि फारियै नायलांदिनि नैबेवहाय मोनसे दङ सिगाङावनो नोंसोरनो खोन्थाखादोंमोन गोदोनियाव फारौनि आथिङाव खानानै हरनाय बाव मा होनो माबा अन्थाइयाव दाननाय बायदिसिना बेफोरो दहाय बुंबोनाया गासैबो नैबे लाइनाव दङ दानिया नैबे लाइनाव नोंथांमोना नुगोन बाहाय गोसो होनो गोनां बाथ्रा बे जाहैबाय जोंनि मुलुगाव सिगांसिन दहायनि होननाय प्रेस एबा साफायग्रा दाजेम लेखा बिलाइ साफायग्रा दाजेम बे गैथ'वामोन नाथाय बेखौ 16थि जौथायाव जार्मान हादरनि जन गुटेनबार्ग नैबेयाव स्पेलिंआ बर'आव ट्रेन्सलेट खालामनायाव बियो जायाखै जहान जाना दं बेहाय जहान नङा बियो जनसो JOHN जन गुटेनबार्गसो बिनि गुबै मुङा दा बे जन गुटेनबार्ग बिथाङा 16थि जौथायाव माने 16th सेन्सुरियाव 16थि जौथायाव साफायग्रा दाजेमखौ गिबिसिन दिहुनजेनदोंमोन आरो बे दिहुननायनिफ्रायसो दिनैसिम आपडेट जायै सोदाङै दा साफायग्रा दाजेमा जौगाबोदों होनदों बेखौ गोसोआव लानो नांगोन दा बे आरो दा बिनि उनावनो साफायग्रा दाजेम मोननायनि उनावनो दुलाराय मुलुगावनो गासैबो हादरावनो साफायनाय खौरां बिजों एबा साफायनाय फोसाव बिजोंफ्रा ओंखारबोदों होनदों आरो जोंनि भारतआवबो बे ओंखारबोदों आरो बेनि थाखाय गोनां माखासे बाथ्राफोर दङ दा आथिखालाव जोंनाव गोबां माने खौरां बिजोंफोर ओंखारबोबाय बर'आवबो गोबां साफायनानै खौरां बिलाइफोर ओंखारबोबाय जेरै भारतआव 62,000निबो बांसिन रादाब बिलाइ ओंखारो होनदों बाहाय दङ दा बिनिनो माखासे जोङो बिदिन्थि होनि नैबाहाय दङ अदेबानि बेखौ आङो सिगां नट्सआवबो खोन्थाखादों बे जाहैबाय नायदो भारतआव गिबिसिन साफायनानै दिहुनजेनजानाय इंराज ब्रिटिशफोरनि समावनो दिहुनजेनजानाय खौरां बिलाइ दङ बे जाहैबाय बेंगल गेजेट आरो आसामाव दिहुनजेनजानाया जाहैबाय अरुण'दय बेखौ गोसोआव लानांगोन आरो भारतआव गोबां गुबुन गुबुन रादाब बिलाइफोर दंबावो बाहाय दङ जेरैहाय रयटार नाफेन थाव दा हिन्दु बेनिफ्राय समाचार बायदिसिनाफोरा भारतनि मोनफा मोनफा गिदिर गिदिर खौरां बिजों आरो बिनि उनावहाय जोङो दङ बाहाय बर'नि बेलायाव जोंनो बर' होदों बर'नि बेलायाव फार्स्ट खौरां बिजोङा जाहैबाय नोंसोरो नुनो मोननाय जागोन बनजार
बनजारा गिबिसिन खौरां बिजों जायखौ 7 सानारि एबा 7 साननि उनावहाय सुजुनाय जादोंमोन सिगां समाव। उनावहाय बेयो सानसेयारि जाबोदों। बिनि उनावहाय नुनो मोननाय जागोन दा आथिखालाव गोबांथार बर'आवबो खौरां बिजों दंसै, जेरै बड'सा नोंसोरो नुदोंमोन नङा होमबा? ओमफ्राय बिनिफ्राय माबा माबि सानस्रि, इंखं बायदिसिना गुबुन गुबुन दा आथिखालाव गांनैसो सोलिनानै दंबावो बर' खौरां बिजोंफोर। दा बेनि अनगायैबो गोबां लाइसिफोरनि अनजिमाखौथ' जोङो बुंनो हाला। दा बर'आव गोबां आफादफोरानो, गोबां फरायसालिफोरानो, गोबां गौथुमफोरानो लाइसि दिहुनसै, गोबां रोजा रोजा लाइसि दिहुनलांजाबाय। दानिया फैदो मोनसे बाथ्राया जाहैबाय नैबेहाय दङ, नोंसोरो नुनो मोननाय जागोन। बे जों दा जिहेतु सावरायबोगासिनो दङ बे जाहैबाय मामोन? मोनफा मोनफा फोसाव बिजोंमोन। दानिया फोसाव बिजोङा मा होनदों? फोसाव बिजोङा मोननै रोखोमनि होनदों। फोसाव बिजोङा मोननै रोखोमनि। मोनसेया मा होनामोन? सेबखांजानाय माने साफायजानाया दहायनि आं मा होनामोन नोंसोरनो? जायफोर खौरां बिजोंफोरखौ साफायनानै एबा लेखा महराव साफायनानै बिजाब महराव फरायनो मोननाय जायो, बेफोरखौनो साफायनाय खौरां बिजों होननानै बुङो। जेरैहाय बेयाव मा जागोन? निउस पेपार, खौरां बिलाइ, निउस पेपार, बेनिफ्राय मा जागोननो? बिजाब, बुक, बेनिफ्राय मा जागोननो? लाइसिफोर, बेनिफ्राय मा जानो हागौ? जायखिजाया मा होनो थाखोनि बिजाबफोर, सबिनर, माबा माबि, इंराजियाव गुबुन गुबुन होनो, खुगा लाइसि, मोखां लाइसि, माबा माबि होनो बर'आव। बेफोरो गासिबांनाखि बिजाब एबा लेखायाव लिरनाय जों मोनगोन, बेफोरखौ गासिखौबो जों साफायनायाव खोख्लैजोबनाय जायो होनदों, साफायनाय। दा बेथ' बयबो गोरलैयै बुजिनाय। दानिया 2 नाम्बारा मा जागोन? 2 नाम्बारा जाहैबाय नैबे इलेक्ट्रनिक। 2 नाम्बारा इलेक्ट्रनिक, माने मोब्लिबजों दैदेनजानाय मोनफ्रोमबो खौरां बिजोंफोरानो इलेक्ट्रनिक। जेरैहाय बेयाव मा जानो हागौ? इलेक्ट्रनिकआव जोङो नुनो मोननाय जागोन इन्टारनेटखौ जों जायनि गेजेरजों जों सालायो, जेरैहाय कम्पिउटार, मबाइल, टेब्लेट, सेलफन बायदिसिना गुबुन गुबुन माबा जायखिजाया जोङो जायफोरो जोंनिया मोब्लिबनि दारै दैदेनजायो। जेरै मबाइलाव बेटारि दं, बेटारि चार्ज एबा बेटारिनिफ्राय जोङो मोब्लिब मोनगोन, बे कारेन्ट मोनगोन, बेनि गेजेरजों जोंनि मबाइला सोलियो, कम्पिउटारा सोलियो। दा बेफोरो गासैबो इलेक्ट्रनिक। बेनि अनगायैबो आरोबाव दंबावो इलेक्ट्रनिकआव जोंनाव बायदिसिना, जेरै 2 नाम्बार रेडिअ'खौ हमदो। 3 नाम्बाराव दङ जोंहा टेलिभिसन, टिभि जों जेखौ नायो। बेनिफ्राय कम्पिउटार आरो मबाइल, इन्टारनेट, बेखौथ' आं बुंखांबाय। दानि दिनाव टेब्लेट आरो गुबुन गुबुन गोदान जोंनाव दा इलेक्ट्रनिक खौरां बिजोंफोरा फैगासिनो दङ। दा बेफोरखौ मोनफ्रोमखौबो इलेक्ट्रनिक होननानै बुंनाय जायो। दा बाहाय इलेक्ट्रनिकआ मा? बेयाव बुंखाबाय, बाहाय दङ। दानिया बेनि अनगायैबो माखासे बाथ्रा बाहाय गोनां दंबावो, बेफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थालांगोन। बे जाहैबाय बाहाय सल'नि गेजेरजों खोन्थालांनाय दं दे, बेखौ नोंसोरो फरायदो। सल' खोन्थालांनाय दङ, सल'सो बाहाय, जे मा होनो धन साम माबा माबि गथ'फोरनि नायनाय, टिभि नायनायनि गेजेरजों माबा माबि खिन्थालांनाय दङ, जारिमिन फरायनाय। बेखौ नोंसोरो नायदो। जेरैहाय बाहाय दं नै गान्धी सावथुन नायनाय मानाय, बेफोर सल' गोजा, बेफोर बारा गोनां नङा, सल'ल'। दानिया नायदो, नै बिथिं दङ माखासे बाथ्रा नोंसोरो नायनो हागोन बाहायनाय मोनसे गोनां बाथ्रा। इलेक्ट्रनिक खौरां बिजोंनि जोङो नुनो मोननाय जादोंमोन मोनसे गोख्रों राहा, जायखौ होननानै बुङो कम्पिउटार। बे कम्पिउटारखौ 19थि जौथायाव इंराज बिगियानगिरि चार्ल्स बेबेजआ दिहुनजेनदोंमोन होनदों। चार्ल्स बेबेज बिथाङा 19थि जौथायाव कम्पिउटारखौ दिहुनजेननाय जादोंमोन। बेखायनो गोसोआव ला। आरो रेडिअ'खौ दिहुनजेननायाबो बाहायनो दङ, बे जाहैबाय मार्कनि। रेडिअ'खौ दिहुनजेननाया मार्कनि, बेखौ आं उनावहाय नट बानायना होखादों, आरो बेयो बिजाबाव फरायबाबो मोनगोन। आरो कम्पिउटारखौ दिहुननाया जाबाय 19थि जौथायाव, नोंथाङा नुदोंमोन, चार्ल्स बेबेज, इंराज बिगियानगिरि। दा बेखौ गोसोआव लानो नांगोन। बेनिफ्राय नैबाव माखासे सोंलुफोर खिथादों। गोजौआव मा दङ? माखासे जोङो नट्स टाइपनि मोनबोदोंमोन, जिहेथु बेनो बाहाय दंफैसै। दानिया नैबेयाव मा होननाय दंमोन? गल'गारि गामि। बेखौ मा होनना बुंनाय जादों? गल'गारि गामिया, बेखौ गोसोआव लानांगोन। बे जाहैबाय आथिखालाव जोंना इलेक्ट्रनिक खौरां बिजोंफोरा बयनिबो आखायाव दंसै, मुलुगावनो दंजोबसै। दा बेखायनो मा जायो होनदों? जोङो जिहेथु जायखिजाया जेरावखि जाया माबा मोनसे जाथाय जानाय, माबा मोनसे बाथ्रा फोरमायबाय थानाय समावनो जोङो लोगो नुनो मोननाय जायो। जायखौ जोङो लाइभ होनना बुङा होमबा? लाइभ जायो जोंनो, लाइभ जोङो मा होयो?
जायखिजाया भिडिअ हगारो खायफा नोंसोरो नायो फेसबुकफ्राव नायो इउटुबफ्राव नायो बायदिसिनाफ्राव लिभ नायो दा बेफोराव गासैबो मा जायो बेलायबा जोंनि जाबाय थानाय कन्डिसनावनो जोङो नुनो मोननाय जायो जेराव जों दिन्थिबाय थादों मोसाबाय थादों जों बेखौनो नायो एकदम जोङो लोगो लोगोनो नुयो नाथाय गोदोनि समाव इलेक्ट्रनिक गैयैयाव बे नङामोन पेपाराव साफायगोन दिनै जादों दिनै जानायखौ गासैखौबो रिपर्टारफ्रा बुथुमजोबगोन दा मोनायाव फुरा साफायगोन बिनि उनाव गाबोन अखानायै पेपार राननानै होफैगोन राननानै होनाय लोगो लोगो जोङो 11-12 बाजि सानजौफुनि समावसो जों पेपारखौ फरायनो मोनगोन आरोबाव भिडिअबो नुवा मोसाबाय थानायबो जों नुवा पिक्सारल' जों नुगोन दा बेबादिमोन गोदो जोबोद लेटमोन आरो नाथाय दा लोगो लोगो नुनो मोननाय जायो दा आमेरिकायाव थानानै सोरबाया रायलायबाय थादोंबा आमेरिकानि प्रेसिडेन्ट बिथांमोनहा रायलायबाय थादोंबा जों दा लोगो लोगो नुगोन दा जोंनि गोदान दिल्लीयाव जोंनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया माबा मोनसे रायलायबाय थादोंबा लोगो लोगो नुगोन जों रायलायबाय थानायखौनो नुगोन जोङो दा बेबादि जोंनाव दा आथिखालाव गोबां मा होनो स्पिडआव गोबां गोख्रैयाव जोंनाव खौरां बिजोंफोरा सफैबाय होनदों दा बेखायनो मा जाबाय होनदों गासै मुलुगखौनो न'आव थानानै नुजोबसै गासै मुलुगानो जोंनि मोनसे न' बादि जाबाय होनदों मोनसे गामि बादि जाबाय बेखायनो मा होनना बुङो आथिखालाव बेखौ गल'गारि गामि होननानै बुंनाय जासै होनदों गल'गारि गामिया बेखौनो होनदों गल'ग माने बुहुमखौनो होननाय जादों बिनिफ्राय नायदो माखासे बाहाय दङ नैबाव दङ सल'नि आखारै खोन्थानायमोन नालाय नोंसोरनो बाहाय खिन्थादों दान्डि मार्च एबा दान्डि दावबायनाय जायखौ संख्रि सत्याग्रहनि थाखाय सोमावसारनायाव बाहायनाय जादोंमोन बियो मोनसे गेदेर गोलाव जारिमिन दङ बेखौ नोंसोरनो सुंद'यै बाहाय खिन्थादों आरो बेखौ आं दा खिन्थाथ'ला उननि क्लासाव नोंथांमोना मोनहैखागोन क्लास 9, 10आवनो गोबां बिनि सोमोन्दै फरा मोनसे गासैबो डिटेल्स होनाय दङ बेखौ मोनहैगोन उनावहाय दा खोन्थानाङा बेखौ खोन्थानांगौबा जोबोद गोलाव जागोन बेखायनो नांथ'ला दान्डि मार्च जाय संख्रि सत्याग्रह बेखौ टिभियाव नुदोंमोन बे सल'आव फरायनाय सासे गथ'आ दा बेखायनो बेखौ होनाय जादों आरो बे दानिया बेनिखायनो बियो एसेग्राब गोनां नङा बिनिफ्राय नै मोनसे बाथ्राया बाहाय थाबोबाय नैबेथिंजाय सिगाङाव नोंसोरो नायबाबो नुगोन बे जाहैबाय मा होननाय दङ जे सुबुं बिजों होनना बुंदों नैबे मोनसे बिराद गोनां बाथ्रा सुबुं बिजोङा माखौ होनदों नाय दहायनो आं खिन्थादोंमोन जे इलेक्ट्रनिक एबा मोब्लिबजों दैदेनजानाय फोसाव बिजोंफोरा जोबोद गोख्रै होनदों जाबाय थानायखौनो जों नुयो दा बेखायनो मा होनदों आरो बे जाबाय थानाया नोंनि थाखायल' नङा गासिखौबो नुयो जेरै हमनानै ला फेसबुकाव बा गुबुन गुबुन इउटुब बायदिसिनाफोराव नोंसोरो नायो नायनायाव सोरबाया लाइभ होगासिनो दङ दहाय आं होनदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया रायलायबाय थादों दा बेखौ जोंल' नुवा नोंल' नुवा दुलाराय मुलुगनि मानसियानो बेखौ नायनो हायो आरो जाबाय थानाय समावनो नायनो हायो दाना बेखायनो मा जाबाय होनदों बेबादि हानायखायनो जायफोर खौरां बिजोंफोरा मोनसे जोबोद खम समनि गेजेरावनो जोबोद गोजानहालागै जोबोद बुरजा मानसिफोरनिसिम खौरां दैथायहरनो हायो बैफोर खौरां बिजोंफोरखौनो सुबुं बिजों बुंनाय जायो होनदों दहाय होनखादोंमोन आङो बिनि गोख्रों मोनसे बिदिन्थिया जाहैबाय इन्टारनेटआ मोनसे गेदेरथार सुबुं बिजों मबाइल फनाबो गेदेरथार सुबुं बिजों नों रायलायनाय लोगो लोगो सहैबाय दा नोंसोरनो आं फन हरनाय लोगो लोगो नोंसोरो आं मा रायलायदों खोनागोन लोगो लोगोनो बेनो मोनसे आं दा भिडिअ खालामगासिनो दङ नोंसोरो नायगासिनो दङ नोंथाङाल' नायाखै गुबुनाबो नायगासिनो दङ बेनिफ्रायनो मा जाबाय बेयो जोबोद खम समनि गेजेरावनो दसेनो सौहैजोब्बाय आरोखि गोबां मानसिफोरनियाव सौहैनो हानाय बेखायनो बेफोरखौ मा होनना बुङो सुबुं बिजों होननानै बुंनाय जायो होनदों थोंजोङै बुंनो थाङोबा इलेक्ट्रनिकआनो सुबुं बिजों आरो बेनि गोख्रोंसिन राहाया जाबाय इन्टारनेटखौ बिदिन्थि होबानो जाबाय बिदिन्थि बिबा बेनिफ्राय आरोबाव मोनसे बाहाय मा गोनां दंमोन नैबे खथायाव दङ मिथिनो गोनां बाथ्रा बे जाहैबाय सुबुं बिबुंथिया माखौ होनदों सुबुं बिबुंथिया जोङो दहाय मा मोनामोन फरानि नामाव सुबुंखान्थि नङा होमबा सुबुंखान्थि आरो फोसाव बिजोंमोन फरानि नामा बेखायनो बेयाव सुबुंखान्थिनि बे बाहागो सुबुंखान्थिया माखौ होनो नाय जाय रायजोआ एबा जाय हादरा सुबुंजों खुंजानाय एबा नोगोरारिजों खुंजानाय बेखौनो सुबुंखान्थि होननानै बुंनाय जायो बेखौ सिगांनि फरायाव मोनखाबाय सुबुंखान्थिनि मोनसे गेदेरथार फरा बे जाहैबाय जेरै जोंनि भारत हादर बाहाय राजा गैया राजानि खुंगिरिया मा जायो राजाया जायो बिनि उनाव बिनि फिसाज्ला जागोन फंबाय जागोन बिदा फंबाय जागोन बिनि फोलेरनि मानसिफ्रा जागोन नाथाय सुबुंखान्थियाव बिदि जाया नों आं मानसियानो जायो जेरै जोंनि दा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि दङ बिथाङा सोरबे नों आं मानसियानोमोन जोंनि आसामाव दा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चिफ मिनिस्टार बे सोरबे नों आं मानसियानो आरो जोंनि बा बिटिआरआव दा चिफ जानानै दङ प्रमद बर' नों आं मानसियानो सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथांमोन नोंसोर मेगनजों देग देग नुदों बेबो नों आं मानसियानो जोंनि आदै मादै सोरनिबा आदै मादै सोरनिबा आदा बेनो नों आं मानसियानो नों आङानो खुंनो हादों आरो नोंसोर दा फरायसा नोंसोरबो उनावहाय जायखिजाया माबा मोनसे खुंनायनि बिबान लाहैनो हागोन जेबो नङा बियो
बेखायनो मा जाबाय बे नों आं नोगोरारिजों खुंजानाय आरो बिसोरो नै दा नोगोरारिफ्रा मोजां मोनासै भट होनानै देरहाहोआसै बिसोरो जेनलायबाय गुबुना जाहैसिगोनलाय दा बेबादि बेखायनो मा जाबाय होनदों सोलायबाय थायो जेरै जोंनि आसामाव सिगाङाव जोंना सोरमोन सर्बानन्द सन'वाल बिथांमोन नोंसोरनि मेगनावनो दंमोन आरो दा गाहाय गिबि मन्थ्रि जाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जानानै दङ आरो फैगौ 5 बोसोरनि उनाव सोरबा सासेया फैलायगोन दा बिदि जायो आरोखि बेखायनो बे सुबुंजों खुंजानाय नाथाय राजाबा मा जागौमोन सासे जादों बिनि उनावहायनो मा जागोन सोरबा सासेया आरो बिनि उनावहायनो बिनि फिसाज्ला सोरबा सासेया बिनि उनाव बिनि फिसाज्ला सोरबा सासेया बिदि फारि फारि जाबोगौमोन आरो दा बे नङा बिनि सिगाङाव फराखौ मोनबोखाबाय बेखायनो आं बेवहाय गोलाव बुङाखिसै बेनिफ्राय मा दंबावोमोन बाहाय बे सुबुंखान्थि जायखौ होनना बुङो गणतन्त्र एबा इंराजियाव डेम'क्रेसि बे दानिया नायदो बाहाय मा दं होनदों सुबुं बिबुंथि होनदों सुबुं माने मा नों आं फोरजाफोरनि नोगोरारिफोरनि बिबुंथि मा होनदों बाहाय मोजाङै लिरखादों जाय हादर समाजनि जथाय मोजांनि थाखाय नोगोरारि बानबुंथाइजों जाय बिबुंथिखौ फोसावो बेखौनो सुबुं बिबुंथि बुंनाय जायो जेरैहाय जोङो मा होनना बुंदों जोङो दा नोंसोरो नायो निउस नायो बड'लेण्ड रादाबनो माबा माबि मा होनो टाइम 8 बर'नो बायदिसिना बड'लेण्ड बुब्लिनो जोंनियाव गोबां खौरां बिजोंफोराव खौरां चेनेल दैथायग्रा चेनेलफोर दंसै मोनफा मोनफा फिसा फिसा बेफोरखौ जोङो नायो बेफोराव मा होयो जोंहा ओरैबायदि मोनाखै नैबे न'खरा ओरैबायदि गोरिबथार खिन्थानानै होआ होमबा रिपर्टारफ्रा निउस चेनेलफ्राव दा बेयाव मोनसे मोजां खान्थिनि गेजेरजों बाथ्रा बुङो सोरबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बाथ्रा बुंनायखौ जोंनो फोसावहरो आरो जोंनि नोगोरारिफ्राबो जों फोसावहरो जे उमुखखौ नांगौ ओरैबायदि खालामनांगौ दाबि दैखाङो दा बेफोर गासैबो बाथ्राफोरखौनो सुबुं बिबुंथि होनना बुंनाय जादों जायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनाय जायो बे दा नोंसोरनि गेजेराव आं बुंगासिनो दङ बेबो मोनसे सुबुं बिबुंथि नाथाय बेयो जोंना माबे क्लास लानायसो सरकारनिसिम दैथायहरनाय नङा नाथाय सरकारनिसिम दैथायहरनाय आरो सरकारा जोंनि नोगोरारिसिम दैथायहरनाय बेनो सुबुं बिबुं जेरै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया हमनानै फोसावबाय आबादारिफोरनो जोंहा 2000 फैसा आं सोनानै हरबाय होननानै बुंबाय बेबो मोनसे सुबुं बिबुंथि आरो फारसेथिं नोगोरारिफ्रा हमनानै बुंलायबाय गाहाय मन्थ्रिया सोनानै हरनाय 2000 रांखौ जों मोनाखै नाथाय जों आबादारिफ्रा बुंलायबाय नै बेबो मोनसे सुबुं बिबुंथि दा बेयाव नोगोरारिया आरो फोरजानो मा होनो सोरखारा नोगोरारिनो नों मानसिनो बेबायदि बुंफिनलायनो हानाय राहायानो जाबाय फोसाव बिजों आरो बेफोरखौ बुंनायानो जाबाय सुबुं बिबुंथि बे गोरलै राव दानिया नायदो बिनिफ्राय बाहाय मा होनदों सुबुंखान्थियाव मा होनदों रायजोआनो राजायानो रायजो दहायनो आं खिन्थाखादोंमोन नों आं मानसियानो सरखार जाहैनो हायो खुंग्रा एबा राजा जाहैनो हानाय बायदि नाथाय आरो नों आं मानसियासो बेखौ सायख'नानै हरो भटनि गेजेरजों भट होनायनि गेजेरजों जेराव जों 18 बोसोर बैसोआव होयो बेनिबो भटआ मोनसे दंखायो लाखांखाबाय आरो लायाखैबा नोंथांमोनहा नायबानो जाबाय भटआ दंखायो दा बेखिनिल' बेयाव एसेग्राब गोरा गैया बेनिफ्राय माखासे फिसा जोंनाव कुइसन दङ बाहाय बे कुइसनफोरनि नट्सखौ नैबे गाहायाव होखादों गासैबो कुइसनफोरनि नट्सखौ फिननायखौ नोंथांमोना बाहाय मोनगोन आरो बाहाय फंसे बाथ्रा नट्सखौ फरायनायनि सिगां जायफ्रा बुजियाखै नायफिनबाय था मानो होनबा मोनसे चेप्टारखौ बार बुङो आङो चेप्टार मोनसेखौ जुदि फर्मेलि स्कुलाव क्लास लानांगौबा सानथाम सानब्रैनि गेजेरावसो जों फोजोबो बेनिफ्राय एबा फोजोबखाथारनांगौ ससेल' जों लालांनांगौ नाथाय बेखौ 20 मिनिट 30 मिनिटनि गेजेरावनो आं बाहाय फोजोबनाय जायो अनलाइन क्लास लानायाव मानो होनबा ससे खोन्दो लानायाव उसुबिदा बेखायनो नोंसोरो न'आव खनसेल' नायनायजों बुजिजोबगोन बेथ' नंखाथारा बेखायनो खननै खनथाम नायबाय था बुजियागौमानि नायबाय था आरो न'नि मानसिफ्राबो सोंनोबानो खिथाना हो एसे एनै आरो मानो होनबा गोरलैसो बे बर'आव लिरखाजोबनाय गासिबो बुजिजोबखायो आरो गोरा बाथ्राफोरखौ मेन थिमखौ बाहाय खिन्थाना होखाजोब्बाय आरो बाहाय फिसा साफिक्स एबा फिसा दाजाबदेरनाय बाथ्राफोराव दङ बेफोरखौ गावबागाव फरायबानो हायो न'नि बिमा बिफायाबो फोरोंनो हायो जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय कुइसन एन्सार नट्स लिरनायाव गोबां माखासे जेंना जायो बेखायनो नट्सखौ बाहाय होनाय जादों जेरै बाहाय दङ फोसावथाया मा होनदों फोसावनाया माखौ होनो जायखिजाया रादाब खौरां बिथोन बोसोन सावगारि बायदिफोरखौ सासेनिफ्राय गुबुन सासेनिसिम सौहैहोनायनि राहायानो फोसावथाय एबा सौहैहोनायानो फोसावनाय बेनो आं दा जाय माबा मोनसे नैबे अनलाइननो चेप्टार दा जिहेतु जाय आयदानि सायाव क्लास लागासिनो दं बेखौ नोंसोरनि गेजेरजों सौहैहोनायानो बेनो फोसावनाय आं फोसावनानै होबाय नोंसोर सौहैबाय नोंसोर मोनबाय बेनो फोसावनाय बेनिफ्राय फोसाव बिजोंनि गुबुन बाहागोआ मा होनदों दहायनो खिन्थाखादोंमोन मोननै सेबखांजानाय आरो इलेक्ट्रनिक लेखायाव साफायजानाय आरो मोनसेया जाहैबाय मोब्लिबजों दैदेनजानाय सुबुं बिजों माखौ होनो बिदिन्थि दहायनो खिन्थाखाबाय जायफोर फोसाव बिजोंनि गोसारथिया जोबोद गुवार आरो बेफोरो जोबोद खम समनि गेजेरावनो गोबां मानसिनि गेजेराव सौहैयो बेखौनो सुबुं बिजों बुङो जेरैहाय बिनि मोनसे बिदिन्थि होदोंमोन इन्टारनेट मबाइल लिरबाबो जागोन कम्पिउटार लिरबाबो जागोन
बायदिसिना लिरबाबो जागोन, टिभि लिरबाबो जागोन, बे रेडिअ लिरबाबो जागोन, बेफोरनो। बेनिफ्राय नाय गोदोनि दिनाव बाहायजानाय मोननै रोखोमनि फोसाव बिजोङा मा बेयाव गोबां दङ। दल दामनानै खिन्थानानै फोसावनाय, फारौनि आथिङाव लाइजाम खानानै हरनाय, अन्थाइयाव लिरनानै दोनहैनाय, गराइनि बिखुङाव लिरनानै हरनाय, बेफोर गासैबो जाजोबो गोसोबादि माखौ लिरो लिर। साफायग्रा दाजेमखौ गिबियाव सोर आरो माब्ला दिहुनदोंमोन? बेथ' गोरलै, जार्मान हादोरनि जन गुटेनबार्ग, जायखौ 16थि जौथायाव दिहुनदोंमोन। बेनिफ्राय दं फोसाव बिजोंफोरा मोनबेसे आरो मा दहायनो खिन्थाखादोंमोन, बे जाहैबाय सेबखांजानाय आरो इलेक्ट्रनिक। आरो बेयाव ससे दंबावो, बे बिजोंफोरा नोगोरारिखौ माबादि हेफाजाब खालामो? बेथ' गोरलै, फोसाव बिजोंफोरा नोगोरारिखौ गोबां बिथिङाव हेफाजाब खालामो। बुंनो थाङोब्ला बियो फोसाव बिजोङासो नोगोरारिखौ दा आथिखालाव गोबां गोजौ थाखोआव सौफैहोबाय, जेराव जायखिजाया खौरां जाथायफोरखौ थि समाव दैथायहरनो हायो, नांगौ समाव दैथायहरनो हायो। बबेबा मोनसे लामायाव सोरबा सासे मानसिया एक्सिडेन्ट जाबाय, बिनि मबाइल नाम्बार दङ, बिनि न'नि मबाइल नाम्बार दङ, एक्सिडेन्ट जानाय लोगो लोगो मा खालामगोन? न'नि मानसिनो खोन्थाहरनांगौ, एम्बुलेन्स लेंहरनांगौ, मानसिया थैहां थैहां अबस्था नुबाय, रायजोफोरा लामानि मानसिफ्रा हमनानै मोनबाय, खोन्थाहरनांसिगौ पुलिसनो। लोगो लोगो जोङो दाना पुलिस थानासिम सौहैनानै थांगौमानि थैगोन, डक्टरनाव लांगौमानि जोङो नेयै गारि हमनानै लांगौमानि थैगोन, न'नि मानसिफ्रा मिथिहैनाय नङा। नाथाय बेखौ जेलाना फोसाव बिजोंनि गेजेरजों एबा जोङो इन्टारनेटआव होबाय, सिनायबाय, न'नि मानसि फैबाय, फनजों खोन्थाहरबाय, एम्बुलेन्स फैबाय, पुलिसबो फैबाय, लानानै थांबाय हस्पिटालाव, फाहामनो हाबाय। दा बेबायदि जोबोद गोख्रै आरोखि, थि समावनो सौहैहोनो हायो। दा बेखायनो फोसाव बिजोङासो आथिखालाव गोबां मा खालामबाय? सुबुंफोरनि जिउ खांनायखौ गोख्रों खालामदों आरो। बिनिफ्राय बेयावनो गोबां बाथ्रा लिरनाय दं, बेखौ नोंसोर फरायबानो जाबाय। बेनिफ्राय सुबुंखान्थि फोगोमनायाव सुबुं बिजोङा माबादि खामानि मावदों? बेखौथ' आं दहायनो होनखाबाय। सुबुंखान्थि फोगोमनायावबो गोबां बिफाव लायो। जेरै सोरखारा गावनि फोसावथाय, गावनि बाथ्राफोरखौ बुङो। नरेन्द्र मदि बिथाङा मन कि बात फोसावो, नोंसोरो खोनासङो, जों मोनबाय। आरो जोङो नोगोरारिफ्रा जों मा मोनाखै, मा नांगौ, बबेयाव दालां गैया, बबेयाव मा गैया, जोंसोर नुयो, फेसबुकफ्राव खोनाना रायलायनाय नुयो। दा बेफोरो सुबुं बिजोंनि गेजेरजों सरकारनिसिम सौहैयो आरो सरकारा सोदानानै होफैयो आरोखि। दा बेखायनो मा जायो होनदों? सरकारा नोगोरारिनो, नोगोरारिया सोरखारनो, सोरखारा नोगोरारिनो, नोगोरारिया सोरखारनो बिदि फोसावनानै होयो आरो सुबुं बिजोङा गेजेरनि जानानै खामानि मावो। बेनिफ्राय नाय लांदां जायगाखौ सुफुंनाय, बेयाव नाय लांदां राहाजों लोब्बा गोनां गासै थादेरसायानो फोसावथायनि मोनफा मोनफा बिजों। फोनांजाब, बेयो बिजाबाव दंखायो, फोनांजाब राहाजों लोब्बा गोनां। फोसाव बिजोंनि गुबुन मोनसे गोख्रों राहायानो जादों इन्टारनेट, दहायनो खिन्थाखादोंमोन। बेनिफ्राय नैबाव दङ लांदां फोसावग्रा बिजों दिहुनदोंमोन, बियो गोरोन्थि जादों सोंनाया। लांदाङा साफायग्रा बिजों दिहुनदोंमोन होनना बुंबा बे जागौमोन। फोसावग्रा बिजों दिहुनदोंमोन होननायाव बे जायाखै। फोसावग्रा बिजों होननानै बुंनाय लोगो लोगो गोबां जागोन नोंना, साफायनाय जानो हागौ, कम्पिउटाराबो फोसावग्रा बिजों, मबाइलाबो फोसावग्रा बिजों, रेडिअ'आबो फोसावग्रा बिजों। दा बबे मोनसेनि फोसावग्रा बिजोंनि दिहुनग्राखौ खिन्थानो? बेखायनो बेयो गोरोन्थि जानानै दङ, बेखौ नाङा। बेनिफ्राय दङ सुबुंखान्थियाव सरकार आरो रायजोनि गेजेरनि लांदाङानो जादों फोसाव बिजों, फोनांजाबग्रायानो जादों फोसाव बिजों, बेबो दंखायो। गेबें फिननायखौ सायख', बेयाव दङ ज्यति प्रसाद आगरवालाखौ रुपकुंवर सैनिक आरिमुगिरि होनना मिथिनाय जायो। बे जाबाय रुपकुंवर ज्यति प्रसाद आगरवाला, बिनि नामा, बेखायनो रुपकुंवर। गोदोनि दिनाव राजाया फोरजानो खौरां होनो थाखाय माइक दलनि हेफाजाब बाहायदोंमोन। गोदोथ' माइक गैयामोन, दलसो, दहायनो खिन्थाखादों। सेबखांजानाय बिजोंफोरा जादों रेडिअ, बिजाब। रेडिअखौथ' सेबखाङा, साफाया, बिजाब बेयो। थार गैयि दाजेमनि दिहुनगिरिया आर्किमिडिसमोन, मार्कनि। थार गैयि दाजेम माने रेडिअखौ होनना बुंदों, बेखायनो मार्कनि। इलेक्ट्रनिक बिजोङा जादों रादाब बिलाइ, कम्पिउटार। रादाब बिलाइआथ' मोब्लिबजों दैदेनजाया, बेखायनो बेनो जाहैबाय कम्पिउटार। दानिया नायदो बेहाय दाजाबदेरनाय सोंलु, दहाय बुंनाय बायदि कम्पिउटारखौ सोर दिहुनदोंमोन? बे जाबाय चार्ल्स बेबेज। दान्दि दावबायनायखौ सोर दैदेनदोंमोन? बे जाहैबाय महात्मा गान्धी। सुबुं बिबुंथि माखौ बुङो? बे जाहैबाय दहायनो खिन्थाखानाय, बेनो नांला। भारतनि गिबिसिन रादाब बिलाइआ मा? बेंगल गेजेट। आसामनि गिबिसिन खौरां बिलाइ अरुण'दय। बर'नि गिबिसिन खौरां बिलाइ होनबा बनजार। रेडिअखौ सोर दिहुनदों होनबा मार्कनि। बेनिफ्राय 2 अक्ट'बर सानखौ मा हिसाबै फालियो होनबा गान्धी जयन्ति सान। अदेबानि 1869 मायथाइनि 2 अक्ट'बर खालि जोनोम मोननाय जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान। बेखायनो बेखौ मा होनना बुंदों? गान्धी जयन्ति सान। दा बेनि अनगायैबो गोबां फिसा फिसा कुइसन जानो हागौ, नोंथांमोनहा बेखौ गावबागाव नायबानो जाबाय। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन सेप्टारनि क्लास, गुबुन गुबुन सेप्टारनि नट्स आरो गुबुन गुबुन क्लासनि बेफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबा मोनगोन, एबा प्लेलिस्टआव थांनानै गावबागाव गोसोबादि मा भिडिअ नायनो, निउस, पिपुल ब्लग, ओमफ्राय बिनिफ्राय इन्टारटेनमेन्ट, अनलाइन क्लास, इडुकेसननि सोमोन्दो गोनां गासैबो बाथ्राफोर, बेफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन। चेनेलाव थुनानै प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय फारि फारि, नङाबा जा हायो नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।